औ सजना बिलाइ औ औ गय औ आरो सजना बिलाइ सोब लकेल गोजा ना लकेल गोजा बेसे गोबाव जाखोन ना दखान होनाया गोबाव जाबाय फानलाबाय थायो बिदिनो गेजेर गेजेर लांबाय थायो बबाव थाङो फालाय हाथायावलाय बै सुनिफोरानो बे मोननैल' जेराव थाङा बे मोननैयावल' ओमफ्राय नोंना न'आ ओइ बर' फानबाय इसोरो साब्रै एखे गामियानो लकेलै लकेल लादो मोनजाथारला ना ओमफ्राय बिदि थास' आथिंखौ बिदि साइनासो फानखायो साइना फानो बेफारिफोरनो ओमफ्राय बिदि सायखानाया थाइबेसे लायो 20 थाखा बिदि सायखानाया ओमफ्राय नैबेलाय बिदि सायोलाय 10 थाखा 10 थाखा अबे हाथायाव थाङो नोंलाय आङो जुनाय हाथाय थाङो जुनाय वाव अबाव ना न'आ आंना सुग्रेंबारि आदसा बेसे गोबाव जाखो मावनाया बिदिनो मावना जानांसिगोन जों फिसा फिसौनि थाखाय फरायनाय मानाय औ बेयाव मावनांगौ जाबाय आरो दा औ ओमफ्राय जेनेबा जुनायसिम थांनायावथ' एसे खस्थ'फोर जायो नामा मालाबा खस्थ' जायोथ' आरो ट्रेनाव दाउ थिखोनाय मैगं थिखोनाय औ आङो नोलोबारि बाजाराव एसे नैबे मादै मोनसे एसे मोजां गाज्रि जाहैबाय एखे गामिनि गोजा दै बिसोर बबे गामिनि आरो बबेनिफ्राय आरो बबे हाथायाव थाङो एसे दिन्थिलांसै ओरैबो दङ माने एसे मोजां मोनदों आरोखि आङो नारेंआ दिनै बिसिना सिलिं जायाखैनो नै बे जाहैबाय नारें खाजि ना लेम्बु नैखौलाय लेम्बु खाजि नै बेलाय गयालाय माबायदि 10 थाखायाव थाइब्रै नोंसिना अबाव मादै न'आ फानबारि बेसे गोजान जायोलै औ थगायजानोसै खिखोना माखोब्रा माथो नाहरबाय थाबाय 50 थाखा खै बोसोर जाखो बिजनेस होनायालाय औ हा बुरलायलांबाय अबे हाथायाव लाङो फालाय औ सिथ्लाफ्रा बेसे गोजान थाङोबा बेसे गोजान थाङोबा धेमाजियावबो ओमफ्राय नोंलाय बबाव थाङो आदसा ओमफ्राय नोंलाय मा माथो लाबोयो हाथायावलाय औ खांख्रिखला लाबोबाय औ नारें लाबोबाय औ नै बेफोरखौलाय बबेनिफ्राय लाबोयो नोंलाय मा होनोखौ एलांसि ना मा होनोखौलाय अमफ्राय लाबोयो न' सेरनिफ्रायनो दिनै माबायदि बाजारा मानोबा अखा हानायखाय ओरै थांसै आं नोंनालाय अबाव बाजै नालाय न'आलाय अबाव नोंना नोंना फानबारियानो फानबारिनि खै बोसोर जाखो नोंसोरना दखान होनाया गोबाव जाबाय नोंना ओमफ्राय बे न'आव अबावमोन बोगिर नदि आदसा मा हाबा जाजेननिफ्रायनो होदों ना हाबा जाजेननायनिफ्राय बोसोरसे जानायनिफ्राय मैगं फानबाय औ दा ओमफ्राय दा अबे हाथायाव थाङो फालाय धेमाजियाव थाङो जुनायावबो थाङो मालाबा धेमाजियावबो थाङो जुनायावबो थाङो जुनाय देवबार हाथायाव ओमफ्राय मा बोरै जायो ओमफ्राय ओजोंहाय हाथाया बेयाव साबसिन ना बेयाव साबसिन जायो मोजाङानो बेयावबो ओजोंहायबो बिदिनो जुनायफोरावहाय जुनायावबो बिदिनो जुनायावबो मालाबा मोजां मालाबा गाज्रि आदसा ओमफ्राय दिनैलाय माबायदि हाथायालाय दिनै अखा हादों मानसियानो गैया फाननोनो हायाखै औ फाननोनो हायाखै दिनै फाननो हायाखै ना ओरैजा मादै माबा दुखु जानाय बायदि मोनदां मादैखौहाय दुखु जादों ना फाननो हायाखै औ जाथ्रा जानाय जायाखै जाबाय आदसा नोंनाव अबाव न'आ फानबारिनि जा बिसोर लायना गासिबो सेस गासिबो फानबारिनि औ दिनैलाय मा दिनै बोरै जायो बाजारा अबाव थांनोसैलाय हाथायावलाय बे नोलोबारियावल' बेसे गोबाव जाखो नोंसोरलाय हाथाय गिदिंनायालाय औ 12-13 बोसोर अबे हाथाया साबसिन जायो बायदि नोलोबारिया साबसिन दिनै गैयाना बोथोरखौ मा बुंनो सानो दा नोङो औ औ बोथोरखौ गाज्रि मोनबाय दे ओरै थांसैलाय आं ओइ मादैया माबा होनदोंमोन अ नै ओरैजाय हा मा लाबोदो औ औ औ गय औ सजना बिलाइ सोब लकेल गोजा ना बेसे गोबाव जाखोन ना दखान होनाया
गोबाव जाबाय फानलाबाय थायो बिदिनो गेजेर गेजेर लांबाय थायो बबाव थाङो फालाय हाथायावलाय बै सुनिफोरानो बे मोननैल' जेराव थाङा बे मोननायावल' ओमफ्राय नोंना न'आ ओइ बर' फानबाय 11 इसोरो सुनियाव माथोबोथ' बे साब्रै एखे गामियानो मासो गोदोना ओइ जियाथल सारियाल' ज'नोमा जोङो जियाथल सारिआलि जियाथल सारिआलियावथ' बर'फोर गैयामोन खोमा गैयाबाबो बेयाव ज'नो मिरिगामियावनो मिरगामियावनोमोन फिथाइ जुमाय लोंलाबायो नालाय मा खालामनायाव थानांबाय जोङो औ बेयावनो ज'नोम जोङो बेयाव जोनोम ओमफ्राय अबेबा बेलेग बेलेगाव जोनोम दं आरो माने जों बेयावनो जोनोम सानैया जों सानैया बेयाव जोनोम बेयाव जोनोम ओजोंनो माखासेयाव बबेबा जोनोम नै मालाय फैसाखौनो मोनलायलायबाय दानि मैगं लांनाय लकेल लादो मोनजाथारला ना आरो गयखौबो जासिबावबाय इसोरजोंबो माबेलाय लिसु लिसु नाना लिथुखौसो लिथुखौ ओरैजाय रायलायनो बाजैजों बाजै मा लाबोदों नोङो आङो गय लाबोदोंमोन फाथै लाबोदों बेलाय थाइबेसे नैबे खान्थाला इयो 50 थाखा 50 थाखा मा ओमफ्राय बिदि थास' आथिंखौ बिदि साइनासो फानखायो साइना फानो बेफारिफोरनो ओमफ्राय बिदि सायखानाया थाइबेसे लायो 20 थाखा बिदि सायखानाया ओमफ्राय नैबेलाय बिदि सायोलाय 10 थाखा 10 थाखा अबे हाथायाव थाङो नोंलाय आङो जुनाय हाथाय थाङो जुनाय वाव अबाव ना न'आ आंना सुग्रिंबारियाव सुग्रिबारि आदसा बेसे गोबाव जाखो बिजनेस मावनायालाय बिदि अबा थांनाया बोसोरसे अबे हाथायाव बांसिन जायो फालाय मंगलबार थाङो सुनिबार थाङो नङा अबे हाथायाव साबसिन जायो अबे हाथाया मंगलबाराबो मोजां औ जुनाय हाथायाबो मोजां औ बेनिफ्राय नोङो दा जेनेबा मा बुंनो सानो जेनेबा बेफोरबायदि बिजनेस मावनायनि खेथ्रआव मावनाया बिदिनो मावना जानांसिगोन जों फिसा फिसौनि थाखाय फरायनाय मानाय औ बेयाव मावनांगौ जाबाय आरो दा औ ओमफ्राय जेनेबा जुनायसिम थांनायावथ' एसे खस्थ'फोर जायो नामा मालाबा खस्थ' जायोथ' आरो ट्रेनाव दाउ थिखोनाय मैगं थिखोनाय औ एसे खस्थ' जायो मालाबा सानो नामा आं एथ' खस्थ' मावलाहाय होननानै जेबो साना मोजांसो मोनो मोनो मानो होनबा मोनसे इन्ट्रेस्टसो जायो इन्ट्रेस्ट जायो लोगोफोरबो जालाङोना बुरजानो लोगोआ जोंना 7 जन वाव मा बाराव थाङो नोंसोरलाय देवबारावल' जुनायाव आदसा बेनो जाहैबाय नै जोंना नोलोबारि हाथाया दिनै नै ओमफ्राय मोनसे खोथा दै आङो सोरबाया गाज्रि मोनो मोजां मोनो आं जेबो मिथिया बेवहाय आङो माने मा जाहैबाय हाथाइखालि मा जायो बिराद जाम जायो माने बेवहाय एकदम थमथमफोरा माने जाला माला जायगायावनो दोनलाबायथारो एसे मोजां जायगायाव दोनबा एसे मोजां नुयो आरो माने जायगाखौबो डिसिप्लिन नुयो जुदि मालाबा नों फैबाथाय ओरैबायदि माने फैनो थाखाय एसे जाम जायो आरोखि ओंखायनो आंनिफ्रायबो मोनसे खावलायनाय जायफ्रा जेनेबा जायफोरा थमथमनि मालिक ना बिगुमा सालायगिरिफोर आंनिफ्राय मोनसे खावलायनाय बयनिसिमबो थमथम सालायगिरिफोरनिसिम आरो मालिकफोरनिसिम जा नैबेयावहाय जिमानखिनि थमथम सालायगिरिफोरा जाहाथे माने एसे गाव गावनि आब्रुथिफोरखौ लाखिलायनानै जाहाथे लामाफोरखौ बारा ब्लक खालामा बेखौ आं मोनसे खावलायबाय आरोखि मानो होनना बुङोबा माने मालाबा समाव ओरैबायदि जाम जायो माने थांनो थाखाय लामायानो ब्लक जायो ओरैबो साइडआव लाखिना दोनो ओरैबो साइडआव लाखिना दोनो माने थांलाय फैलाय खालामनो थाखाय एकदमबारे लामाखौनो मोना जायो जायखिजाया नोंथांमोना आं बुंनायखौ गाज्रि मोननाङा थेवब्ला माने जायगाखौ एसे डिसिप्लिन खालामबा मोजां जायो आरोखि